Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउसआव दङ हादर नाङै बेसेन बांनाया बयखौबो गोबां जेंनायाव खोख्लैदों पेट्रल डिजेलनि बेसेनखौ दिनै फिन बारायनाय जादों बे 9 सानाव गासै 8 खेब पेट्रल डिजेलनि बेसेनखौ बारायनाय जादों दिनै गुवाहाटीआव पेट्रलनि बेसेनखौ 89 फैसा बारायनाय जादों आरो डिजेलनि बेसेनखौ 85 फैसा बारायनाय जादों दिनै बेसेन बारायनायनि उनाव गुवाहाटीआव पेट्रलनि बेसेना 100 रां 78 फैसासिम सौहैबाय आरो डिजेलनि बेसेना 86 रां 75 फैसासिम सौहैबाय बे 9 सानाव पेट्रलनि बेसेना गुवाहाटीआव गासै 6 रां 20 फैसा आरो डिजेलनि बेसेना 5 रां 46 फैसा बारायदों बुंथिनो गोनांदि हादर नाङै बेसेन बांनाया बयखौबो खाफाल हमनो गोनां खालामदों आसामाव गोब्राब अखा हागोन भारतारि बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला आसाम मेघालय आरो अरुणाचलाव गाबोन 31 मार्च आरो 1 एप्रिल खालि गोब्राब अखा हागोन गोब्राब अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गोनां बारहुंखा फैगोन आसाम मेघालय आरो अरुणाचलाव चिरां जिल्लानि रुनिखाता थाइखाजरा राइन स्पर्ट क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो थानाय 68थि लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनायाव मैया 4थि सान एबा 4थि बादायलायनायाव इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो आसाम रेजिमेन्टाल सेन्टारनि गेजेराव बादायलायनाया जायो बे बादायनायाव इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ 2 गल सोनानै बेरेखा हान्जाखौ फेजेनो बुंथिनो गोनांदि मैया देरहासार जानानै इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ गासै 7 पइन्टजों पइन्टस टेबोलनि सेथि मासियाव लानो हायो धेकियाजुलियाव मासिगिरि आइजो आरो निउज पर्टेल खौरांगिरिनि गेजेराव नारा-नाथा सनितपुर जिल्लानि धेकियाजुलियाव सासे खौरांगिरिनि हेंथायै थेलामारा पुलिस बादायाव एजाहार गथायो थेलामारा गाव पन्चायतनि मासिगिरिया गाव पन्चायतनि मासिगिरिखौ मीरा दास होनना सिनायथिनाय जादों मोनसे निउज पर्टेलनि खौरांगिरि अमलनाथा थेलामारा गाव पन्चायतनि मासिगिरि मीरा दासनाव रां दाबि खालामनायजों लोगोसे मासिगिरि आइजोखौ बोगथिं-बोगथां खालामना दुखु जारला होनायनि अजद दैखांना मासिगिरि आइजो मीरा दासआ थेलामारा पुलिस थानायाव एफआइआर गथायो मासिगिरि मीरा दासआ फोरमायनाय बादिब्ला खौरांगिरि अमलनाथा थेलामारा गाव पन्चायतआव थांनानै 30,000 रां दाबि खालामो खौरांगिरिनि दाबिनाय रांखौ मासिगिरिया होनो गोसो गैयैयाव आखायाव हमना बोगथिं-बोगथां खालामना दुखु होना गारियाव जिरायनानै सावरायनो बुङो बिनि उनाव मासिगिरि मीरा दासआ रागा जोंनानै खौरांगिरिनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर गथायो बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बिटिआरआव फिन हाथियारजों हुमखि होनाय जाथाया सोराङाव फैदों चिरां जिल्लानि आनन्द बिटिनि हालामनि 2 नं जमुनागुरि गामिनि थागिबि अबिनाश मोसाहारिनि नखराव सिनाय मोनै दुथांफोरा थांनानै हरनि 8 रिंगासो समाव हाथियार दिन्थिनानै आरो गावग्लुं गावसि खालामनानै 2 लाख रांनिबो बारा रां आरो अबिनाश मोसाहारिनि बिसिनि सना जरानिखौ लानानै थांदों होनना अबिनाश मोसाहारिया फोरमायो लोगोसे बे मोनसे समावनो मालिबाथा इन्द्रापुर गामिनि कृष्णा लैथेलनिफ्रायबो मोनानि 7 रिंगा 40 मिनिट समाव दुथांफोरा गरथाम गलि गावगारनानै 3,80,000 रांखौ लानानै थाङो बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय आरो दायनिगिरिखौ पुलिसआ थाबैनो हमनायनि राहा लागोन आरो साजा होगोन होनना चिरांनि एसपि प्रानजित बराया रोखा बुंथियो बारग' एनडिपिनि मावथिफोरा गावनि जिउ खुंनो थाखाय इ-रिक्सा बायनानै नखर खुंनो थाखाय मदद बिनो गोनां जादों बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारि बिथाङा 34 बोसोर बर' हारिनि थाखाय दावहा नांबोनाय बारग' एनडिपिफोरा राहा गैयिनि थाखाय मालाबा गय बेफार गेलेनो थाखाय गावसोरनिफ्राय सहाय नागिरो इ-रिक्सा बायना होनो थाखाय सहाय माब्लाबा नागिरो माब्लाबा बाजार टेन्डार खालामनो थाखाय ड्राफ्ट दाननो गावसोरनिफ्राय सहाय नागिरो होनना बेनिखायनो बे रांखान्थियारि बोसोराव प्रमद बर'आ 300 क्ररनिबो बारा एल'केशनखौ बिथाङा लादों अब्ला 50निफ्राय 100 क्रर बारग' एनडिपिफोरनि थाखाय बाजेट खालामनानै बारग' एनडिपिफोरनि जेंनाखौ फोजोबना होनांगौ बिथांमोना थांना थासान्दियावनो 100 क्रर बाजेट खालामनानै बिथांमोननि थांना थानायनि बेबस्थाखौ बोसोरसेयावनो खालामना होनांगौ होनना बिक्रम दैमारि बिथाङा प्रमद बर'निसिम खावलायो लोगोसे पिआइएल होनायनि सायावबो बिथाङा खेंफोरथि होयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ नखरसेबो बर'खौ दानख'नाय आरो गालांनाय जानाय नङा आरो बे एखे प्रग्रामावनो प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंदों खोलाहा दरसे गामि दानख'नायाव जुदि सानजाहा गंजि गामि मोनोब्ला जोंहा मा लस दं बेबादिब्ला बे दरसे गामियाव खैथा बर' गामि दं दिपेन बर'आ हिसाब लाग्रोनांगोन आरो 10था बर' गामि दाजाबनायाव गुबुन हारिया साबेसे सुबुं दङ बेखौ दिपेन बर'आ हिसाब लाग्रोनांगोन बिनि ओंथिया दिपेन बर' बुंनायजों प्रमद बर' बुंनायजों मिलायलायाखै होनना दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।